everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअखौथ' नोंथांमोना मिन्थिखाबाय, थेवबाबो आङो बुंनानै होनसै। दिनैहाय जाहैबाय 14 मार्च, दिनै आंनि जोनोम सान। दिनैनि दिनाव आं जोनोम जादोंमोन, बिनिखायनो माने दिनै मोनसे अनुस्थान दङ आरो जोंहानि न'आव। ओमफ्राय बयबो आंखौ विश खालामहरदो नोंथांमोना। ओमफ्रायो मैनायाथ' दालागै विशखौनो खालामाखै आङो लास्ट नङा बियो 3टा बाजियावसो जमा जादों। 3टा बाजियाव खालामगोन ना दायो बेलासिनि 3टायाव बेलासिनि 3टा बाजियाव बियो जन्म जादों। ओंखायनो दा फुङाव खालामला जाहैबाय आरोना। दा जन्म जायाखैना बियो। ओमफ्रायो दुगैबाय, खर' लोबबाय, ओमफ्राय नै सिम्पोल दख'ना गुफुर गानबाय आरोना। गुफुर सानियाबो मेचिं गानदों। ओमफ्राय दायो एसे मोजाङै देलायसिगोन। दायो दुगैबायल' आरोना, ओमफ्राय सिन्दुर एसे फोनबाय, जेबो फोनाखै आङो। ओमफ्राय बेबो देलायाखैनो, दासो देलायहांदो। ओमफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय दिनैनि भिडिअखौ। ओमफ्रायो दा देलायनोसै ना। दा आङो माने दायो सोलाबनाय नङाना आलासिफोर फैबाथाय, ओंखायनो आं दा माने भिडिअखौ इन्ट्र'खिनिखौ लानानै दोनग्रोबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोना थाबाय था भिडिअआव, जोबजासिम नायजोब भिडिअखौ। नायलांबाय थादो ना। नै मानिमुनिया जि मोजां मोजांखा। मानिमुनिजों मटर आलु ना भाजा। ओमफ्राय बिथिंजा नै मैखुनखौ सायखांबायानो। मैखुन, ओमफ्राय बिथिंजा नै पनिराव होनो आलु सायगासिनो, हागासिनो। ओमफ्राय नै सायगासिनो बिमादैया। दे नोङो आंखौ विश खालामाखै माथो। थेंक इउ। खालामनो होबासो खालामो नामा ओमफ्राय। सासेयानोबा मालाय मैनाया दा 3:35आवसो खालामगोननो विशखौ, दा खालामानो। बेलासिनि 3:35आव आं जन्म जादोंमोन जाहैबाय, ओमफ्राय इ समावसो विश खालामगोननो मैनाया, दा खालामानो। जोंबो सा लोंनोसै दे। सा फुदुं द'। इमा लाल सा नामा ना गाइखेरखौनो? गाइखेरखौनो फुदुंगोन, माने दैखौ गोदौ होगोन। सा फुदुंनो नागिरदो आइया। बिथिं नाहरलाय। नै फिसाजोनि जन्म उत्सबनि एसे मानसि लिंनानै जाहोनाय लोंहोनाय जगार खालामबाय। बोसोराव खनसेल' नालाय, गोरलैनिफ्रायनो इदि खालामबोनानै दिनैसिमबो खालामो आङो। फिसाहायबाबो आरो फिसाफोरनि मोजाङानो मोजां। फैसा थाखाया देरसिन नङा रायजो राजाफोर, आंनि हिसाबै आरो माने फिसाफोरानो न'खरनि धन फिसाफोरानो। थेंक इउ। আমার আর মইনার সিদিনাখান ঘৰত নাই, কেক চেক একো কৰা নাই। লগৰ পৰা আনাংতে 3টা কেক, 3টাকো ই আনে কাটে, ই আনে কাটে। বৰমাতে আকৌ मैखुन বা বুজা বেঙৰ চাটা বাছে বুজিয়ে পাবৱা बें साता आंजा माने बें साता ना साता मोना बें सातायानो फरायलायनानै दा मिथिया बिदि होनबालाय मास्टरानो बिदि सिखायखाबायब्राबो दङनो आमी पढुंदै इगिता थयना पढके बें साता काकय लाखुन काकय जोंना आगैलिनामोन फैगासिनो आरोना। मोनफैबाय होनदोंमोन, दा ससे लायनोसै आरो जोङो आगैजों आंजों। मा होनो, जोंहा आयंनि फिसाजो आरोना। नोंथांमोना दाखालिनि ब्लगाव नुखादों। बिनि सिगाङावबो बहुतता ब्लग दं बेजों बानायनाय, नुफेरबायना? गारिनि शब्द खोनादों आङो। बिसोरो फैदों आरोना, आंनि बिबनांबो फैदों, आंनि हाजबेन्डनि बिनानाव।
ओमफ्राय सोर सोर फैदोंथाय दा फैबा नुसिगोन आरो फैद' Ah, munia tuh zaman algar. Zaman algar. Nangga. Ish. Itu bilah. ओरैनो संगिता होनो अरिजिनेलाथ' इनो खाना ओमफ्राय बाबा नाम मा होनदो खोनायो ना दादा नाम होनदो ओमफ्राय इयावसो साहैनोसै Ibu lagi itu nih be. लाइन गैया सिदाय जाना लाइन गैया नै देखाव বিনিয়ে ধৰি থাকিব টস কি ধৰিবা আমি খাম আপুনি টস ধৰি থাকব मांसे पासिनो आंसे इसिन फिसाथार 30 खरा जायो आंना 30 खरा जाजोबो आंना गाज्रि गुरा सिथायनांगौ Kriya Nasir. बावबाय जों बेटारि गारिजोंसो फैदों फैबाय बा मालायसो दख'नाया मोजांथार आं नोंखौ मिथियानो नोंसोरखौबो मानसि लानाया एक जादों नोंखौ आं नोंसोरखौ मिथिया फैगोन होनना मिथियाखै आङो ओमफ्राय नों फैजा थांगोन इ मानसि गोजा मिथियो आंसो ओइ मना मोनसेयाव अबैना नानि अनखांस्रि नैथिंसो आनैयासो गाबज्रिदो खानाय सिननानै असिना नुदो गथ'खौ दे मोनफैबाय नै आंना बिदा बिबाजैया दे माबायाथ' जुमियाथ' जानाव दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरा आं दहाय होननायाव ओरैनोसो थगायहरदो खोमा होनना सानदो जि मोजां मोनलायदों आं ओमफ्राय फैमारांदो होननायखाय आंसो आनैसो जाबाय थानोसो जोंहा देनां सिखा देरबा नायनांगौना जोंना आं माबायदिमोन होननानै आनैनि चेनेलाव नुगोन ना इथिं नायनायनो नायथाराहाय ओइ लायदा जोंबासो नायगोन जोंना नायदोंमोन नानि र' मा फाजायो जोङो कफिजों आलु नङा माथ' डाइरेक्ट कफि कफि गोजा नै बे जाबाय मानिमुनिजों आलुजों बे मोनसेया बे जाबाय मासरुमजों आरो आलुजों एवनाय आरो नै मोनसेया जाबाय पनिर एम्बु फान्थाव आरो आलु एम्बु फान्थाव এই যাবে খাম ভাই এটু বাজি কাহিটা লই না मिस उपमाया बामगासिनो दं दा Ini जाबाय नै जों गायनायानो सोम लुगायो बे लुगाय लगाव এই কিছু খাওয়া Apa
बुरो देखो मुझे Happy birthday to you. Dear Golapi. Happy birthday to you. Golapi. Boro. मेरा हो गया Happy birthday to you, dear YouTuber Golapi. गाड़ी ठीक हो ले अरे वो बोले था सुनो ना गए. Đây mà pháp được đâu nó hơi bị nó buồn nữa. Ta nhỉ? Mama itu ada minum. Nhưng mà nó đâu nó được. आजिर दिन खाने को दो. ओबे आजिर दिन जेठियर द्वारा Golapi भाई Nila. तीनटा कोटी एक को Hey, không phải làm nó gần. Thế bây giờ mà bị dùng gì đâu cũng là. बर्थडे मोर मार्स गोल बर्थडे भाई खाना दी क्या Ôi, tụi mà cái ấy nè. अरे वो Tôi खाने coi đến tao rồi. बर्थडे का Ba cái nào vậy? Nó vẫn được xem rồi. Không phải được khi nào mà xem lòng mình đó. Thấy chưa nào? तू लाइक तानिया कोई ना लगा में Phút nào lên tụi rồng cái gì vậy? ये बे पुरो आ थुरुซึ่งขึ้นตัวขึ้นนะมัสต์ Để đi. Di bala yang nang. Apa kau dah naik? Iya lagi. Buspa lagi lah, buspa. Itu orang ni. Sana gibi. Pun sana nih. Jangan ni bagi lo pun nak nak ke. Bersera. Gol itu ya. Oh, main ni action. এটা মানুহ একদম সাফাকে আছে দেই মই দেখা মইতো লগা Sini ya, mama ini give like dulu dah. Mana kan? Mama dah. No, masa mungkin nengok. Ayo. Masa mungkin? Oh, serius. Bro. Apa ya? Anak tay mau nih tambah. Lo ya. Tuh, main tangan ini dah. Aku kan apa? Pelele. Pelele. Reel bana bedong sire. Reel bana bedong. नोंसोर आंखौ गारना जाजोब्बाय आंखौ रावबो लेङासै ओंखाम जानो जेबो नङा दे जानोसै आंबो जादो दे सुनु जा ओइ ओंखाम जायाबा मा जागोन आंबा फुंनिफ्राय मोनजायाखै जानोसै आंबो इसोरनो होफैयाखै सबा मोननो होफैयाखै दे नै इसोर सानैया इयाव जाथोंसै दे जा जा माने होआखैनो नोंसोरबो जादो इयाव आं इयाव जाहैनोसै दे बेसे महर गोसा नोंसोरलाय इसलायनो
나 라지요. 이너 싫어 생각하라. 세스. 앉아 봐 힘들래? 손 흐리는 거 이거. Masih tak kelapa cinta. Sekedar itu kan. 꼬리 뒤섰더니 Ini senang mana mana di sini. Mau mana kok? Papura? bisa ini mau bilang dah son buikan dah ye hamzah ni Mah ya ada. Ponir ni resi nang kena mainan ni. Engkam nang ba bide? Sunu, isi ni engkam. Ya? Nanga. Aku man lai. Ni han lai nane? Engkam? Ni nan lai. Lina dia gelis besong. Ragi nasinya. oh di ron be ai phale rote me be Hey. Nenai aja. Nenai. Ah. Masa tu. Masa tu. Nei, rupani mala lana faido malai gumia mojang nano kene nei. Gosla labde oमफ्राय rupani mala. Gथ' मानसि ना? Nei. दासो लाना फैदो. मिथिया बेसे लानाय बा दासो लायब्रबना फैदो. मोजां नुदों ना गथ' मानसि ना? Fai, fai. Sirai fai. Nei थिं fai. मोजां नुदों ना? Tata, Cuna. थांसिगोन. बैसागआव फैदे, आं थांसै. Ini sini mamun. Iya आंनो माबा चकलेट होनायमोन नानिनो हरदों आङो. खोमसि नुदो इयाव इखिना थ'नाय. स्रां स्रांथ'. Salani. 나네. 마이나우. 당신 능아? 나는 간절. 나는 가야 돼. Nela na. Nay đều một khang ngầu, mà tức ngã. Nắp lấy cũng nằm ăn được. Thằng sinh này thì chắc là gì ạ? Aku tar जाबाय. Nani लानानै गोजांलाङो ना बाइकजोंसो फैदों नालाय. Cuna. Nane, konse. Bye bye. Tata. Bye bye. Kasi kapsi na tang nang ni. Ayo ayo. Parang kunci bang nih. Ayo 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 kapcikan. Segau na orang nang nai ni nữa, cút rồi. Cà pham leng nữa. Kan na. Ang salah. Fai. Kaya. Fai.
बोरैबा खुगा Alone. Bye bye. दा बें बें जाबाय Bye dong Rona. Bye bye. लिस्टफोर लाना हरबाय आनैया Bye गाबोसै. आनैयानो लिस्टफोर लाना हरबाय खावलायाव Bye bye deh, Pak.